खुलुमबाय नोंथांमोननि गेजेराव आरो आब' पानसि नोंथांमोनजों मोनसे रेस्टुरेन्ट शेयार खालामनो नागिरदों। बियो जाहैबाय जयगाकार्ता सिटीनि एकदम गोजानाव बाहेरायाव। बेहाय बियो एकदम गावलिया माबा परिबेक फुलनि बिफांफोरखौ मोजाङै जोथोन लाखिनानै गायदों। नायदो नोंथांमोनहा रेस्टुरेन्टनि सारिगिदिं हाखर जावनानै लादों। बेहाय ना फिसियो बिसोरो। कास्टमार फैयोब्ला नाखौ हमनानै एवनानै होयो। बियो टाउननि जोबोद गोजानाव, बेखायनो बिनि मानसिफ्रा इंराजि रोङा, गावसिनि भाषाजोंनो रायलायो। जोङो आखाइ फेसनजों देखाय माने बिनांगौ जायो जिनिसफोरखौ, माखौ जानो खोन्थानांगौ जायो। गोब्राबबाबो खुनु उसुबिदा मोनाखै, बेबादिनो रायलायदों। बिसोरनो फेसनै रायलायनांगौ जाहैदों माबि बेखौ। नायदो नै सारिगिदिं माबादि हाखर जावनानै लादों। नैबे ना, नायदो नैबे नाखौनो जोंनो हमनानै जाहोदों एवनानै। जानायखौ देखायनाय जायाखिसै, भिडिअ'खौ बेहायनो फोजोबनो सानबाय। गोदान भिडिअ' लानानै नोंथांमोननि गेजेराव आरो फैबावगोन। दिनै बिसिमावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।